मोनसे दिनै एपिबिआ पार्टी जोनोम जादों आरो बे पार्टी जोनोम जानायनि थांखिया जाहैबाय। गुड इभिनिं अल गाइस, नोंथांमोना नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय एसेबाबो हमदांनो हादों आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना गोसो होनानै खोनासंजोबजासिम आरो बे भिडिअनिफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना निश्चय माबा मोनसे नङा माबा मोनसे बेनिफिट जागोन बा लाब जागोन खोनासंनानै लाजोबोब्ला। आरो जायफोर आद्रा ससा खोनासंगोन नोंथांमोनहा लाब जायो ना लस जायो बे नोंथांमोननि गोसोनि खोथासै। मानोना बिथाङा दिनै मोनसे खेंफोरथि होफैदों जे बिथाङा UPPL दोलो अर्थात रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो मानि खारनाव रुलिं गभर्नमेन्टखौ बा UPPL हान्जाखौ नागारनानै जोंनि दा XNDB फोरनि बा इउनाइटेड फराम XNDB बिथांमोना APB गोदान बर'नि मोनसे पलिटिकेल हान्जा दादों नङा होमबा। नैबे पलिटिकेल गोदान हान्जायाव मानि खारनाव बिथाङा बाहागो लाखो आरो बे गोदान पलिटिकेल हान्जाखौ रायजो राजाफ्रा अनसायनांगौना अनसायनाङा बा सापर्ट होनांगौना होनाङा बिनि सायाव नोंथांमोना गुवारै बुजिनानै लानो हागोन। बिथाङा मानि खारनाव UPPL दोलोखौ दुखु मोनदों आरो मा हिसाबै बिथाङा दिनै UPPL दोलोखौ बा बिटिआरनि जिथुनाखि CM प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारखौ गाज्रि मोननानै दिनै बिथाङा मानो गोदान पलिटिकेल हान्जायाव बाहागो लानो नागिरदों बा मोजां नुहुरदों। नोंथांमोना बेखौ जोबजासिम नाय, अब्लानो निस्सय फारि फारि बुजिनानै मोननो हागोन आरो आं आसा खालामो नोंथांमोनाबो निस्सय बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट जानो हागोन बा लाब जानो हागोन नामा आं बेखौ निस्सय बुजिनानै मोनदों आरोना। दा बिथाङा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लादो आरो जोबजासिम सोर मा बुजिनो हाखो नायनानै बा मा मिथिनो मोनखो नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव। नाथाय आं बेखौनो दिनै खेंफोरथि होगोन, मानो होनबा मोननाय मोनैखौ आंसो मिथिगौ। अनलि कर्टखौल' एसे हेफाजाब होनाय जादोंमोन बिथांमोनहा। दा बेखौथ' आं नङाखौ होननानै बुंखाया, नाथाय एप्रिलनि 14 थारिखआव आं गाखोनानै 15 थारिखआव कर्ट दंमोन, बेयाव थांगोरनानै फै होननानै बुंदोंमोन। थांगोरनानै फै होननायनि बेलायावहाय दिनै आङो डेटखौ आं बावबाय, मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सानजा क'क्राझारनि MLA बिथांनिसिम आं थांदोंमोन। दाना थांनायनि बेलायाव बिथांखौ लोगो हमहैनायावहाय बिथाङा आंखौ बुंदोंमोन बुजायनांगौ दङ नोंखौ होननानै। नाथाय बिनि गेजेराव सानैसो खाबुफुलानफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंबाय, ओमफ्राय MLA आबो बिजि जाबाय, बिजि जानानै गुबुनाव थांबाय। दाना होमबा आंनि MLA निसिम थांनायनि उद्देश्यआ मा? ना बैसोर खाबुफुलान सानैनि दारैसो थांदोंमोन ना MLA नि थाखाय थांदोंमोन? दा बे हिसाबैनो आङो रिजेन होनानै आं ओंखारदों। दा बेखौनो आं खेंफोरथि होगोन, 10 लाख 15 लाख 20 लाखसो मोनबाय बियो होननानै सावरायसो गारोमोननो मानसिफ्रा। दा बेनि ल'आव फैदों। दा बेखौनो आङो दिनैनि दिनाव खेंफोरथि होनो हागोन। आं रिजेन होनायजों लोगोसे खोथा होनाय नांगौब्ला UPPL आव हाब, आरो खोथा होनाय नाङाब्ला जेनाखि XNDB नि जेनाखि पलिटिकेल पार्टी जोनोम जानाय APB होननानै बुङो, बेयो NDBआ जाहैबाय गोदोनिफ्रायनो जाथि हारिनि थाखाय नांबोनाय मावबोनाय। दा बेयावहाय सापर्ट खालामनाया मोजां जागोन होननानै आं सानो आरो जाहाथे माने जेसेबांनाखि NDBआ पलिटिकेल पार्टियाव हाबाखै मानो, आं बेखौ दिनै क्लियारलि खेंफोरथिखौ होगोन। मानो होनबा सोरबा UPPL जों दङ, सोरबा BPF दङ, सोरबा BJP दङ, सोरबा कंग्रेस दङ, नाथाय गावनि आलादा मोनसे पलिटिकेल पार्टी गैयामोन। बे हिसाबै दाउसा मावरिया जानानै सिंजों माने दाउसा मावरिया जानानै एब्रेनानै गावबागाव माने गुबुन गुबुन माने पलिटिकेल पार्टियाव एंगेज जादों। नाथाय स्पष्टखौ आं दिनै बुंगोन, जाय NDBआ गोदोनिफ्रायनो जेरैबायदि गुबुन गुबुन मोनफ्रोमबो गामियाव आरो मोनफ्रोमबो न'खराव NDBआ जानानै फैनाय दङ। मानो होनबा जानानै फैनाय हिसाबै बेखौ बोरै सुख'नो हागोन NDBआ? नैबेखौ नैबेखौ नोजोर होनानै दिनै NDBआ गावनो गोदाव सोराव जानानै थानाय हिसाबै बेखौ सुख'नांगौनि बा बेखौ हेफाजाब होनांगौनि बा बेखौ मदद होनांगौनि सार्थ'आवहाय आंबो दिनै बेखौनो खेंफोरथि होगोन। गोथौयै सालिजारि खालामनानै आं बेखौ मोनदों, NDBआ बिराद माने टेनसनाव दङ। मानो बै न'खरखौदि रावबो जेन'बा NDB हिसाबै माबा मोनसे सुबिदा होनो हायाखै। NDB हिसाबै
बै न'खराव थाबोबाय जाबोबाय हुलुस थुलुस जाबाय बे न'खरनियाबो खाजाबाय बिनि थाखाय माबा मोनसे खालामनानै होनो हानायनि सुबिदाया फैयाखै दिनै आं बेखौनो बुंगोन जायहा माने एनडिएफबिआ दोखो दोखो नांनानै जादों सोर दा बेखौ नोजोर होनानैनो दिनै एक्स एनडिएफबिनिफ्राय गोदान पलिटिकेल पार्टी जोनोम होनांगौ जादों आरो आं बेखौ बुंबावगोन जेसेबांनाखि दा उफाय गैयियाव UPPL जों सापर्ट जानानै दङ बिथांमोनखौबो दिनै एकदम गोदाव सोराव खालामदों 20 जनजों 15 जनजों 25 जनजों स्किम मोनसे हरनोसैनो आं खोनानाय मथे स्किम हरनोसै जाहैदों दा बिनि गेजेरावहाय स्किम हरबाय बिटिसि इलेक्सननिफ्राय नो स्टाफ बोनाय मानसिफोरनो स्किम मोनसे हरनोसै बेनिफ्राय मा गोलैगोन बोसोरनैजों 20,000 30,000 बिथांमोनहाबो गोजोनाखै दा दिनै आं बेखौ बुंबावगोन जायखौ होनना बुंदों एनडिएफबिनि गेजेराव सिबिआइ केसआ 6 जनमोन 6 जननि गेजेरावहाय दिनै साबाखौल' लानानै फैबाय काजलगावआव नाथाय सासेया बहा थांखो आरो बे सासेया सोरमोन दाना बेखौ बख'गोन बख'आ आंहा बेयाव मोनसे कनफिउस दङ मोनसे साननो गोनां जानानै दङ आरो सानदों आङो बेखौ बख'गोन होननानै आं माब्लाबाबो सानाखै दिनै एनडिएफबिआ बै जायनि न'खराव थाबोदों जाबोदों लोंबोदों बिथांमोनखौ बिथांमोनखौ सुबिदा होनो हायैनि सार्थ'आवहाय सुबिदा होनांगौनि जेनाखि सार्थ'आवहाय दिनै गोदानै मोनसे APB पलिटिकेल पार्टी जोनोम होनांदों बुंनो थाङोबा आङो दिनै बेखौ बुंगोन मानो होनना बुंबा जाय APBआ दिनै एक्स एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय आरो एक्स एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय हिसाबै आङो बेखौ बुंगोन साफ्रोमबो एनडिएफबिआ गावनिनो पलिटिकेल पार्टी जोनोम जानाय हिसाबै गासिबो सापर्ट खालामजोबनायानो आंनि थाखाय मोजां होननानै आं सानगोन मानो होनबा बे गावनिनो सम्पति एक्स एनडिएफबिनि बे मोनसे सम्पति जेरैबादि जायफोरा खेथि मावगिरि बिथांमोन जायफोरा खेथि मावगोन बे खेथि मावगिरि बिथांमोनहाबो ओरैबादि खस्थ'जोंसो गावनि मोननांगौ फिथाइखौ लानानै दिनै खेथिखौ मावो माइ गायनायानो जा खोथिया फोनायनि सिगांनिफ्राय बेसेबां हालेवनांगौ आरो लोगोसे खोथिया फोखांनायनि उनावहाय फुयै मायै आरो हालेवनायजों लोगोसे बिनि उनाव बिराद गायनांगौ गायखांनायनि उनावसो दिनै गायखांनाय उनावबो दैनिफ्राय लानानै नायबाय थानांगोन हाग्रानिफ्राय लानानै फुना होबाय थानांगोन बानलु हाग्रानिफ्राय लानानै अब्लासो बिनि खेथिया माइ खेथिया फैगोन अब्लासो माइ खेथिया जानानै फैयोबासो मोनजागोन दा बेखायनो दा गोदान पार्टी हिसाबै दिनै बे गोदान पार्टीखौ सापर्ट खालामनांगौबा आरो सरकाराव लाबोनांगौबा देरहासार खालामनांगौब्ला ओरैबादि खस्थ' खालामग्रोनांगोन जोंना आं बेखौ बुंगोन दिनै आंबो दिनै पलिटिकेलाव आं ओंखारा नंबायमोन नाथाय आङो खुद गावनो गोसो जानानै आं सानबाय सिन्था खालामबाय आङो मोनसे बे एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानायब्ला आं मालाय मानो सिरि थानो होननानै आङो दिनै सापर्ट जादों सापर्ट जानायजों लोगोसे ओरैबादि मोजां मोनदों ओरैबादि गोसोखौ देरगाखांनाय मोनदों मानो होनना बुंबा सरकारजों थासेयावबो सरकारनिफ्रायनो जेबो सुबिदा गैयाब्ला आं सानदोंमोन मोनसे रुलिं गभर्नमेन्ट बा रुलिं पार्टीजों फैनायजों लोगोसे दिनै आङो सिन्था खालामदोंमोन बिराद गोथौयै आङो आसा दंमोन आंनि देहानि जेंनाया सुस्रांजासिगोन होननानै नाथाय आंनि देहानि जेंनायाबो सुस्रांजायाखै दा बेखायनो बिटिसि इलेक्सना फैगासिनो फैगौ बारा गोबाव गैला मास मोनसे मास मोननैल'सै बा मोनथामल'सै दा बिनि गेजेरावनो आंनि जेंनाया सुस्रांजायाबा आरो बिनि उनाव सरकाराबा सोर फैगोन बेखौ आङो सिन्था खालामनानै ओंखारनानै दिनै आङो गावनिनो मोनसे पलिटिकेल पार्टी एनडिएफबिनिफ्राय जोनोम जानायजों आं एनभल्भ जादों आरो आं बेजों लोगोसे आं खावलायगोन गासैबो माने जनजगस्ति जेसेबां दङ हारि माहारिखौ लानानैसो मोनसे एकर्डा जानाय हिसाबै जोंनि APB जेनाखि एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय APBआ रावखौबो मालाबाबो माइ गाब जुजाय सानालासिनो गासैखौबो लानानैसो एकर्ड जाबायबा बे बिटिआर हालामाव बिटिआर जानायजों लोगोसे बे बिटिआर हालामनि बा बिटिसि हालामनि जेसेबां हारि माहारि जनजगस्ति बेसेबां दङ गासैखौबो
माने जयैनो सुबिदा होनांगौनि सार्थआवसो जोनोम जादों आरो बे थगायनाय नङा मालाबाबो थगायनाय नङा एक्स एनडिएफबिआ आरो एक्स एनडिएफबिनि जेनाखि नांनाय समाव अखलि बर' जाथियाल' नाङाखै गुबुन गुबुन जाथियाबो नांफाजोबदों मानो थाखा फैसानिफ्राय लानानै बिथांमोनाबो हेफाजाब हरजोबदोंमोन होमबा जोङो बिथांमोनखौ गारनानै जों गोजा बोरै एपिबिआव सापर्ट जानानै जोङो एपिबिआवहाय एक्स एनडिएफबि गोजाल' बोरै जानो जेसेबां दङ जा बे बिटिआर हालामाव मुस्लिम बाहाय हखलक मुस्लिम बाहायानो जा बा राजबंशी बाहाय जा बाङालि बाहाय हखलक मारुवारि बाहाय हखलक जेसेबांनाखि जनजगोष्ठीखौ लानानैसो मोनसे दिनै एपिबिआ पार्टी जोनोम जादों आरो बे पार्टी जोनोम जानायनि थांखिया जाहैबाय गासैबो बिटिआर हालामाव जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दङ बेसेबांनाखि जेन'बा जनजगोष्ठी दङ गासैखौबो लानानैसो हेफाजाब होनो होननानै दिनै आगान सुरनाय आरो बेजों लोगोसे आङो दिनै बुंबावगोन सोरखौबा जोंना नेवसिनाय गैया सोरखौबा जोङो मुगैनाय गैया बेखायनो दलै नोगोरै गासिबो फैनानै एक्स एनडिएफबि नि गेजेरजों जोनोम जानाय जेनाखि एपिबि पार्टीखौ दिनै गासिबो माने सापर्ट होफैजोबो आंनो दिनै खुद मोनबाय सिङाव हाबनानै नायबा मोनो होननानै बुंबाय सिङाव हाबबाय सिङाव हाबनानै दिनै पार्टीनि UPPL पार्टीनि आं सासे लिडार बावमोन दिनै आं मानो ओंखारनांदों बेखौ सिन्था खालाम खोथा नांगौब्ला खोथा होनाय नांगौब्ला आं बेखौनो दिनैनि दिनाव स्पष्ट बुंगोन UPPL आव हाब आरो खोथा होनाय नाङालासिनो सरकार फैखांनायनि उनाव गोम गोम मावनानै होनायखौ नांगौब्ला जोंनि बे एक्स एनडिएफबि नि गेजेरजों जोनोम जानाय एपिबि हान्जायाव जयेन जानायजों लोगोसे बा सापर्ट जानायजों लोगोसे फै जों रावखौबो मुगैया मावफै बयबो हान्जा हान्जा बिनि फिथाइखौ जोङो सानसेब्लाबो जोङो मोनजालांगोन आरो सानसेबाबो जों मोनलांगोन जेरैबादि जोङो खोथा होगोन जेरैबादि एपिबिनि जेनाखि मानाव गेदेर अनजुलि दैमारिया जे बाथ्राखौ बुंलांगोन बेजोंनो जालांगोन आरो जेनाखि एनडिएफबिनि बेखौ जोनोम होनाया जादों एनडिएफबिनि केस उइथड्र खालामनाय आरो एनडिएफबिखौ जेलनिफ्राय उइथड्र खालामनानै लानानै फैनाय आरो केसखौ गैया खालामनांगौनि सार्थआवहाय दिनै बे जिनिसखौ खालामदों बेसेबां होख्रावदों बेसेबां गाबख्रावदों एक्स एनडिएफबिनिफ्राय इउनाइटेड फरामनिफ्रायबो बेसेबां नाजादों एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनिफ्रायबो नाथाय सरकारा बेखौ खोनासङाखै बेखौ कन्ट्रल खालामनो हायैनि सार्थआवहाय दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि गेजेरजों बा एक्स एनडिएफबिनि गेजेरजों एपिबि पलिटिकेल पार्टिया जोनोम जादों बेखायनो वेलकाम आरो बयखौबो बरायगोन बयखौबो खावलायगोन दिनै बेखौ सापर्ट होनांगौ बा बेखौ देरहा होनांगौनि थाखाय सरकाराव फैनो होगोर दिनै सरकार थासेयावनो सरकारनिफ्रायनो दिनै रिजेन होनानै ओंखारनाया बेसेबां दुखु नांथावथाव होनबा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन मानो होनबा सरकार थासेयाव सरकारनिफ्राय रिजेन होनायनि उद्देश्यआ मा बेखौ आं फोरमायनांगौ गैया होननानै आं सानो बुंनायजों लोगोसेनो गासिबो मिथिखाजोबगौ होननानै आं सानो मानो गावनि समायसा बा गावनि जाथिनि थासारि बा जेसेबांनाखि बिटिआर हालामाव जाति हारि थाया मानो जनजगोष्ठी थाया मानो गासिबनिबो जेंना समायसाखौ सुस्रांजोबजानांगौनि सार्थआवसो बयबो पलिटिकेलाव आगान सुरो नाथाय मोनसे रुलिं पार्टिजों आगान सुरनायनि बेलायावहाय आवगायनायनि बेलायावहाय बे मालाबाबो जायाखै थगायनाय बेखायनो आङो लास्ट जोबथारनायाव बुंगोन खोथा होनाय नांगौबा दानि रुलिं गभर्नमेन्ट जेनाखि UPPL बेयावहाय हाबनो हागोन आरो खोथाल' होगोन बिथांमोनहा नाथाय खामानिया मोनसेबो साक्सेस गैया नोंनो स्किम हरगोन होनगोन बे स्किमाबो जानानै फैया मालाबाबो हरनाय नङा बिसोरो आं सानो गथिखे बेखायनो बिथांमोननाव स्किमानो गैया होननानै मानो होनना बुंबा आं MLA नि आखाइनि मानसिमोन दिनै आंनो मोनसेबो स्किम मोनाखैब्ला आरो गुबुना बहा मोनगोन दा बेखायनो आङो गोथौवै सिन्था खालामना मोनदों बिसिनाव स्किमानो गैमारा हयथ' गुबुननि स्किमखौसो बिथांमोनहा बायै बायै लाबोनानै एसे एनै देखायफ्लाफैदों दा बेखायनो आङो बुंबावगोन लास्ट जोबथारनायाव जोंनि जेनाखि एक्स एनडिएफबिनिफ्राय जोनोम जानाय एपिबिआहाय थगायनाय गैया बिसिनि जेनाखि बिटिआर रेकर्ड जानायजों लोगोसे जेनाखि
साम' खांख्राइ फाननानै जाग्रा ना गुरनानै फाननानै जाग्रा केम्पिंआव दान बियै जोंना केम्पिं सलायनाय गैया खिन्थु बेयावहाय सोरबा ना गुरग्रा सोरबा साम' खननानै जाग्रा सोरबा एम्फौ फाननानै जाग्रा बिथांमोनाबो 1500बाबो हरदोंमोन नाथाय बिथांमोना बेल'नो दुखुनांथावा दानि रुलिं पार्टिनिफ्राय बा UPPL सरखारनिफ्राय बिसोरनो सुद आसल बेसेबां होफिनखो ना होफिननो रोंदिया दा बेखौसो आङो सिन्था खालामबाय थायो।